हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय लोगोफोर। नै दिनैहाय मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय आङो। दिनै आङो ओंख्रि गोबाबजों ना संनो नागिरदों। ना कमल लोगोफोर। नै जोंहा सनाया गेलेगासिनो। दायो आङो नाखौ एवफ्रामना लाग्रोबाय। मैगंखौबो होनानै लाबाय आङो। संख्रिखौ एसे सारलाना होबाय जाहाथे मैगङा रेबनाय बायदि। खारैखौबो एसे होनानै लाबाय आङो। बारासो जालायलांबाय। दानिया नाखौबो एवफ्रामखाना लानानै नै दै होना होबाय आङो। ओंखामाबो रेडिखा। दा आङो अमा बेदर एवनो थाखाय सामब्राम गोजाखौ हानानै लाग्रोनोसै। गेसा जोबनानै दङ, ओंखायनो अरावनो संनांबाय। नै दायो ओंख्रिया गोदौबाय दं लोगोफोर। मोनबाय आंनिया दायो ओंख्रिया। दायो आङो बेहाय अमा बेदरखौहाय संनोसै। निउ इयाराव सोर सोर अबेहाय बेरायहैगोन लोगोफोर? दायो आङो नै संख्रि हालदैखौ होनानै लाबाय। अमा बेदर आलु एसे होना होनोसै। Ini mah betul kan ini. Tapi karena naik gimana? Nah ini 31 nih. Bida ini. Januari bida ini berapa aja nggak nih nongol nih? Oh, mana mah? बिराद गेलेनो हागोन माव हारसिंनो दिन्दां बानायनानै उन्दुना थारो। मबाइल नायबाय थादों बेनिफ्राय उन्दुनानै। दारागाव पिकनिक जाहैनोसै। नोंखौ गालांगोन बिबैजो। ओरैनो होनोहाय। फुङाव ओंखाम जायाखै, बिराद ओंखाम उखैबाय। मोनबानो जानोसै। दारागाव लांनो गोसो दं। लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव एस ब्रह्म इउटुब चेनेलाव निउ इयारनि थाखाय एलबाम गोदान दिहुननायखौ नोंसोर नायदो ना नायाखै? नायाखैब्ला अननानै नायनानै होदो। ना? लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो। लाइक शेयार खालामना होदो लोगोसेनो। जाहाथे थुलुंगा मोनो नेक्स्ट बानायबावनो थाखाय। नै लोगोफोर, दुन्दियाखौ सुखानानै लाबाय आंहा। बेदरा मोनबाथाय होनोसै बेखौ। बेनिफ्राय ओंखाम जानोसैबो। फुङाव जायाखै नालाय मा आरो ओंखाम उखैबाय। मोनदों ना मोनाखै खनसे नायनोसै खाथियाव। नै लोगोफोर, दायो आं दुन्दियाखौ होनोसै। भाजाया मोनबाय। नै लोगोफोर, दायो मोनबाय।
खांनोसै नै लोगोफोर दायो आं संखांबाय नोंसोरनो खनसे देखायबावनोसै आं ओंख्रि गोबाबसो ना दायो आङो लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नो सानबाय नोंथांमोना बयबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट गैयाबाथ' आं जेबो गैखाया नालाय ओमफ्राय आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर